ये अंकल आसाम से आसाम का है रहने वाला। तो यहाँ पे हावड़ा हावड़ा में हरा गया था, तो उसको मिला में, तो उसको घर में लेके आया। लेके आके उसका घर वाला लोग आया और घर वाला का हाथ में हैंड मैंने सर आज इसको लेके चला जा रहा अंकल को। अच्छे से घर जाइए, खुश रहिए, अच्छा रहिएगा। हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनहा बे सुंद' भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो बुजिखाबाय जानांगौ। साननै सानथाम सिगां बावैसो आङो मोनसे भिडिअ आपलोड खालामदोंमोन नङा होमबा, जे जोंनि सासे बर' सुबुङा बिरेन ब्रह्म मुंनि सासे बर' सुबुङा बेंगलर एसएमबिटि रेलवे स्टेशननिफ्राय न'आव थांनो होननानै 10 तारिख खालि गाखोलांदोंमोन। बिनिफ्राय बियो हावरायाव ओंखारफ्लांनानै आन्दायनानै थाहैदोंमोन नङा होमबा। दा बेखौ आंनो बेंगलरनिफ्रायनो सासे जोंनिनो बर' सुबुङा भिडिअ बानायनो थाखाय आंखौ खावलायहरदोंमोन, मानोना न'खरनि जेबो थं गैयामोन। बियो थांदों ना फैदों न'खरावबो जेबो माने इनफरमेसन मोनाखैमोन। दा बे लोगोनि खावलायनायाव आङो बे भिडिअखौ बानायबाय। बेनिफ्राय बे भिडिअआ जेरै नोंथांमोन शेयार खालामनायनि जाहोनाव बिथांनि जायगासिम बा बिथांनि गामिसिम, बिथांनि डिस्ट्रिक्टसिम सौहैनानै माने बिथांखौ न'खरा मिथिबाय बेफोरबायदि आन्दायनानै दं होननानै। दा बिनिफ्राय बिथांमोनहा मैयानो दिनै 19 तारिख 18 तारिख खालि बिसोरो हावरायाव फैदों। हावरायाव फैनानै दा दिनै 19 तारिखआवहाय बिथांमोनहा हावरानिफ्राय पुलिसनि आखाइनिफ्राय मोनदों आरोखि। माखासे पुलिसफोरा सापर्ट खालामदों, बेखौ आनि थानि नुनानै गावसिनि रुमाव लांनानै दोनहैदों। बिनिफ्राय दा बिथांमोनहा दा हावरानिफ्राय बे बिरेन ब्रह्मखौ न'सिम लानानै फैगासिनो दं। बिथांनि नेटिभ प्लेस एबा गामिखौ आं नोंथांमोननो सिगाङाव खोन्थानो हायाखैमोन, मानो होननानै बुङोबा आनन'नमोन नङा होमबा बे समाव। दा दिनै आं मोनबाय। बिथांनि गामिया जाहैबाय 2 नं जयन्तपुर राङापारा, सनितपुर डिस्ट्रिक्ट नोंथांमोन, बिनिमोन बियो। दा जोबोद गोजोननाय मोनदों। नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय भिडिअ नायगिरि नोंथांमोननिसिम। दा नोंथांमोनहा बे भिडिअखौ शेयार खालामामोनब्ला दिनै बे भिडिअआ बिथांनि न'सिम सौहैनाय नङामोन। दा बिथांनि न'सिम सौहैनाय जाहोनावसो दिनै बेखौ मोनफिननो हानाय जादों। आंबो जोबोद गोजोननाय मोनदों आरो गोसोआवहाय गोग्गानाय मोनदों। दा आं मोनसे फिसा भिडिअ बानायनायनि गेजेरजों जोङो नोंथांमोननि शेयार खालामनाय, नोंथांमोननि मददजों जोङो सासे सुबुंनि जिउखौ रैखाथि होनो हादों एबा बिथांखौ जोङो खैफोदनिफ्राय बासायनो हादों नङा होमबा। जोङो बेफोरबायदिनो गावजों गाव सापर्ट खालामलायलांबाय थायोब्ला गोबांथार खैफोदाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ बा गोबां खामानि जोङो मावलांनो हायो नङा होमबा। दा आसा थाबाय नोंथांमोनहा आंजों लोगोसे अरायसम नांथाबनानै थाबाय थागोन होननानै, आरो आंबो हानायमानि बेफोरबायदिनो मदद खालामनो नाजालांबाय थागोन। दा बेखिनियानो नोंथांमोन, थेंक इउ सै। जायखिजाया जों मानसिखौ मोनबाय, मानसिया बहुत गोजान दंफैयोमोन। दा जों मानसिखौ लाना थांसै, दा बेयावसो लांसै, गाबोन फुङाव फैसिगोन जों। मानसिखौ दा मोनबाय जों।